नायलांबाय था नै ओरै एनजिपि कलेज दङ ओरैहाय बैथिं एनजिपि कलेज सिनारिफ्रा नै मोजां गोजाथार इयाव खालि बास दिंगा नायलांबाय था इजा हाबनाय इजा ओंखारनाय बे गथ'फोरनि कलेजआ बेनो आरोना हाई स्कुल आंना लोगोफोरा नै बिसोरनि गोजा दा बिसोरबो आंजों थांफागोन बिनानावनाव ज' आलासि जानो थांनो नागिरदों माने निउ इयारनि माने लेंहरदों नालाय दा लोगो मोनगोन आं दा थांगासिनोसो दङ माने नायलांबाय था सिनारिफ्रा मोजां मोजांथार थांगासिनो एकदम एनजिपि बे जायगाखौ एनजिपि नगर होनो आरो आच्छा हाग्रा गोजा बाला ओमफ्राय मेंबाय माबा बिसिना मोसौ गलिनि न'फ्रानो माबायदि जोंना आरो मानसि थाग्रा न'आनो माबायदि नाय लोगोफोर नायलांबाय था आं थांगासिनो दं मेंलाय लांबाय ओइ सालथेनाव ओंखाम एसे जाबाय मेंनानै एकदम अभार जाबाय थाबायनो हाला आरो बिसिनाव मा मोनजायो आखाइबो साललांबाय केमेरा हमबाय बायनानै ओरैहाय नै ओइ नै मालाय बिल्डिं बानायबावदोंसो बिस्कुट फेक्टरि जागोन नै बेयाव कलेजनि थांगासिनो थाङो नायलांबाय था थांगासिनो था हा बबे नै बियो नैबे दख'ना लामनाया बै मोनसेया होमबा लोगोफोर बेयावनो दसे दोनथ'नानै आं फन हरग्रोनांसिगोन लामायाव ओंखारबोआबाथ' हथात हाबनो हाया नालाय एसे फन हरनानै लिंहरखानोसै आं मानसिया दंना गैया मानसियाथ' दङ होमबाबो फन हरनानै लिंहरग्रोनि आरोना होमबा लोगोफोर नै मोनफैबाय बेनो बिसिनि बिस्कुट फेक्टरि ना मा होनो बुन्दिया बुन्दि बानायो बेयावनो आरो बेनो न'आनो हर बिनि बिल्डिंआनो आरो दा गेटखौनो खेवफैयाखै आंथ' रायबायसो मिथिगौ मानसिफोरा एफा गोजानाव लाबोदों होननानै गारि गाखोनायालाय मा बेसे गोजान थाबायनायसो जानोसै माथो रावबो गैया हा बिगोमा गैया रावबो गैया नामा लोगो मोनजोब्बाय आं गोजौआव दावखोलांगासिनो दं नै गोजौआव दावखोलांगासिनो बिसिनि मेथाइ बानायग्रा नै राइसफ्रा बिदि आरोना राइस
बेफोर सावग्रा गोजा आरो मा सावो दंजोबो जुलाफि थुलाफि गासिबो सावजोबो आरो बिसोरो अनेक धरনের माने मेथाइ सावनायाव माने पारगत जाजोबो आरो बिसोरो बे जाबाय लिबु गाखोनानै लिबुं गोजौआव साथारमोन बिस्रा थांगासिनो आङो मोनहैया बेसेबां गोजान थांबावो गोजौनिफ्राय एकदम माबा गाहायसिम ओमफ्राय बानायनानै होआखै दा बेनो जायगाफ्रा नै बेनो आरो हाब एफा गाहायाव थायो सियारा जिरायदों एफा गाहायाव थायो नोंनि केमेरा देखायनायखौ बाबाय एसे हाय नरदो लोगोफोरखौ आदाया जोंनाव फैदों आरो बेयावलाय सोर दंबावो होमबा लोगोफोर बेयावनो दोनथ'नायसै जाथ'बाय दा आं देखायलांबाय थागोन लामाखौ बोरै फैनाय आं दा दंफैयो एनजिपि नगराव बिनानाव थानाय जायगायाव दंफैयो सिनारिया गोजौनिफ्राय मोजां नुथारनि आं दा गोजौनिफ्राय लादों आरोना नायबाय ओरैहाय बै गोजौआ एनजिपि जाहैबाय एनजिपि कलेज दहाय आं लामाजों देखायबोदोंमोन मटर फिक्रि एनजिपि कलेज होननानै बेनो आरोना दा आं गोजौनिफ्राय ओरैहाय देखायगासिनो दं आरोना लोगोफोर नै गोजौनिफ्राय मोजां नुयो बे जाबाय बिसोर थाग्रा रुम गोजौआव थायो नै बिसोरनो आरो बेयाव सालथेबो दङ आरो लोगो सासे दङ फेमिलि सालथेमोनाबो फेमिलि आरो बैनाय मोनहा दङ बिदिनो बर' न'खरनिल' आरो बेयाव होमबा लोगोफोर बेखिनियावनो दोनसै बयनिसिमबो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय गोजोन्थों।